माबायदि मोनदों जों गामिखौ बेरायनानै? औ नंगौथ' थारैनो जोबोर समायना। फै आं बै दुब्लिथिंबो नोंखौ बेरायनो लांदिनि। बबेथिं? थौ होनब्लालाय। जुलि बै नुहुरनो हायालाय सोरानि? ओइ जन, नोंना माथो जुलिया सोरजोंबासो बेरायनो नुगासिनो दं। ओइ, नोंमारगौना बे खोथाया नोंमारगौना? नोंमारगौलै जन। जुदि खोथाया नंमारगौबा बे सेंग्राखौ दिनैनो दानो बुग्लिहैजोबगोन आं मिथिबाय। आं दासो बै लामायाव लोगो मोनबोदों। जन दा नोंखौ। गवा बियो आंजों। गवा। नोंमारगौना बेखौ नोंमारगौ? नोंगौ जन दा नोंगौ। नोंगौब्रा। गवा बियो आंजों। जन दा। मादिनो गोसा लादों। बैलाय माथो बैयो बै फैलाव दुब्लि नुहुरनाया बांसिनानो जोंहा आयंनि गोजायानो बुंजायो। बिनिफ्राय बै फारसेया जोंहानिनो। नंगौना? ओइ सेंग्राफोर मा खबरलाय? आया आया जुलि Sonda, ganti nama. Ganti nama. Ganti nama. Dan asal yang mana berbeda aku di sini. Oh, jadi plan dengan nama. Juli ni kita jangan lawak. Kenapa mendeng? Nengda bawa ni mata Juli ku. Apa lasik ni? Kena sana kata lasik. Oh, angno. Nathai nengno mana? Angi नखरनि बिथोन. आं जुलिखौ साननैसो उनावनो हाबा खालामसिगोन। फैगौ बैसागनि 12 अक्ट'आवनो आंनि हाबाया। Nasong nengka, nengking rata jahit sekarang. Aku masih baik. Roh. Neng जोंनि गेजेराव हाबना गोरोन्थि खालामबाय नोंथां। मोनथिबाय नों? जन, नों बेबायदि बुंनो लाजियासै? Oh no! आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना, नों आंजों बेयाव मानो नुजाफैबावखो? बै समाव आं नोंनि गाज्रि आखु आरो आंखौ सायख'नो होनायाव नों माखौ बजबखो जन, जाय समाव आंनो नोंनि गोनांथि दंमोन? बै दिनखालि फैयालासिनो नोंनि गाज्रि आखुखौसो नों बजबदोंमोन। बै दिनखालि नुजाफैयालासिनो दिनैसो मानि जन? नों बुंनायखौ आं जेबो फाजायालै जुलि मिथिबाय। नोंनि गोजान जाखांनायनि उनावसो आं मिथिदों जे आंनि जिउआव नोंनि गोनांथि दं जुलि। नाथाय जन, नों साननाय बायदि बेयो मालाबाबो जालिया। रथा नोंथां, बे नों साननाय बायदि मालाबाबो जालिया। जुलिया दा आंनिसै। जन, प्लिज नों बेनिफ्राय जायखारदो। जायखारगोन, नाथाय नोंखौ लोगोआव लानानैसो। एटेक! फै जुलि फै, आंजों फै। फै। आंखौ हगारना हो जन। Yat, biar biar thấy cái lều đó. Yat. Ayu malai, puspan ni bay. Kaca badam. Siapa salah kau? Oi. Hogan aku John, hogan. Kaca badam. Siapa? Lu masuk bro. Alay aku. Kaca badam. Timur macam mana? Salah kena ya. Pusing, umur macam mana? Lawan siapa? Mulai. Dia berdang ni. Kau dah berdang ni. Lawan berdang asal. Hogan, benar. Macam. Kalau bermakna benda seperti itu. Sekarang macam. Lali kena. Macam. Masa kena macam. Sekarang. Macam. Kata suruh kandung nama. Ada kakak lampu. Macam. Sekarang macam. Nama saya macam. Sekarang.
बहा थांनानै बिदि जाबोखो आयै फिसा हौवा आयै मानो बिदि जाखो सोर पापिया बिदि बुना हरखो जामाइजो बेफोरबायदि जाथाया बोरै जाखो मानो बिदि जाखो आयै मा आफा मा जाखो आंबो जेबो मोनथिस्लाबासै जामाइजो मैया सानैजोंसो बेरायहैदोंमोन बेयावनो मा जाबोखो आंबो मोनथिस्लाबासै सोंबासो मोनथिसिगोन हाबाब आफा हाबानि दिनाबो खाथि जाफैथारबायमोन मा खालामबावनांगौ जामाइजो माथो खालामबावनो जामाइजो फिसायाल' हामग्रोथोंसै दे आफा मुलिया जाना लाग्रोदो जामाइजोआ एसे गान्दुखौ बोखोना होलाय माब्रै बिदि जाखो आफा दे मुलिखौ जाना लाग्रोदो र' दोनथ' र' हा आइ जाथायफ्रालाय माब्रैथो बिदि जानो मोनखो आयै बेफोर जाथायखौ दा रायखांथ'सै आयै दे होनबालाय आफा दे जावैसो दसे रेस्ट लाथ'दो जामाइजों आंजों बायहेरायाव दसे रेस्ट लाहैनोसै जामाइजो मोगथां देहाखौ मोजां मोनसिनथाराखै नामा नोङो खर' सानाया एसे दंबावो जुलि आंनि थाखायनो नों बेबायदि खस्थ' मोनबाय मोगथां रथ'लाय जुलि बुंदे मा खोथा औ बुंदे आं नोंनाव मोनसे खोथा सोंगौ नों गाज्रि मोननाय नङाथ' सों दे मानो गाज्रि मोननो आङो जुलि बिरखाङा बेबायदि आखु दिन्थिनायनि जाहोना मा थारैनो आं मिथिनो हागोन ना जुलि नों गाज्रि मोनाबा हागोन मोगथां मानो हाया जानो आं नोंनो गासैखौबो खोन्थाजोबगोन बिदिब्ला नों खोनासं जों जेब्ला सयदुवार जौमा फरायसालियाव जयै फरायलायदोंमोन जन आरो नोंजों सानैजों गोसो गोथारै मोजां मोनलायदोंमोन बायग्राबो गैयाबा जुलि आंनाव गैया माथो नोंनाव गैयाब्रा गैया आसोल गैयालै आसोल दिनै गोसोआ गोजोननाय मोना माले ओइ मादाम फैसा गैला माथोब्रा औलै आसोल दिनै मा जाबावगोनथाय गोसोखौनो गोजोननाय मोननाय मोनला माथो नों गैया गैयालै आसोल नै फिसा बादाम ओमफ्राय दिनै सोर सेंग्राखौ नायखो नोङो सेंग्राखौ नोङो नुबाय थाखायो नोङो सोर बिदि मोजां होनखाबाय बा मालाय आसोलाव नै देलायलाय फैथारदोंला वा दाबिनांसिगोन बेनावनो मोनगोनदां आं बेनावनो ओइ जन्दा वा हालालै नोंबो एन्जार जाबाय मा नोंबो भिडिअ'रा एसे सावरायसै भिडिअ'रा एसे सावरायलायसै भिडिअ'सो फिसा बेदाम आया फिसा बेदाम मा सेलफि नामा नंनानै नंगौमोनलै बाय नंगौना बरिया माथो एन्जार बरियाखा आसोल बरियाखा मोजाङानो माथो आसोल नै दासो कलेजनिफ्राय बरिया जोंना बादा बिखायना dia berbagi sebenarnya istri senang ini aja. Guyaralah ya Sunda isi. Sunda, rumah isi. Bikin lagi ada. Kalau udah agak sekarang kita mana sekali ini. Di los aku pindah deh. Nih misalnya hasil kita terbaik. Oh ya hasil baru. Harusnya kembali nih sih. Ini dia misalnya hasil ini. Dia sugi. Ya sah. बिसोरजों मानो लोगो जायो नों? आं मोजां मोनथारा बिसोरखौ लोगो जानाङा नों बिसोरजों बिसोरलाय माथो गाज्रि जाखो लोगोफोरजों लोगो जायाबालाय गाज्रि मोनो माथो बिसोर आंखौ होमबाबो आखुआनो मोजां नङा बिसोरना ओंखायनो आं मोजां मोना
एथ' सिरिनो दहायनिफ्रायनो जेबो रायलायालासिनो दंगासिनो दं आं जे बरिं मोनखाबाय गावहानो जेबो रायलाया नों रायलायबासो रायलायगोन दा आङो जुलि नोंखौ दिनै जा समायना नुदों जेन'बा आंहा गोबां दंजायोखाय आंहाबो नोंल'खासोना नोंल' नंगौना नङा नोंनाबा आयु बिदिब्ला नों आंखौ फोथाया नामा होमबा दे नंगौबालाय आरो बिदिसो बुंबावबाय फोथायखायाना नों अब्ला आंखौ बिदिबा बेखायनोथ' नों बेबायदि बाथ्रा बुङो फोथायलै जाम्बि फोथायो मानो बिदि बुङो होनबा मानो बेबायदि बाथ्रा बुङो नों आं जौखौसो खालामदों दा आयु फाग्ला मेवा जुलि मा जायो नोङो आंखौनो थिखोनो हाया नोङो फैनांसै जुलि र' थांना ज' थांगोन र' जुलि नों गोबाव जाफैथारबाय नामा एथ' गोबाव सरि आरो जुलि आं लोगोफोरजों एसे लेट जाबाय दहायनिफ्रायनो एथ' गोबाव नेबाय आङो आंबो एसे लेट जाबायना फैनायाव लोगोफोरजों थाबोदोंमोन आं नों सानफा एफा बारानिफ्राय बारा सोलायनो हमबाय सिगांनि बादि एथ' आंखौ खेयार लानाय आं नुनो मोनासै मानो बिदि जालांखो नोङो आं सोलायाखैथ' जुलि आं दाबो सिगांनि बायदियानो दं नोंनि गोसोथोनाय जना आंनो नङा होमबा जन नों जौ लोंदों नामा माथो मोनामनाय मोनदों आङो था जाम्बि मा जौ लोंलाबायनो जाम्बि आं हानाय मानसि दा फैयाखैना थै नोंनाबाथाय बिदिल' सन्देहसो जालायलाङो आंहा थौ दांसै थौ ओइ आसोल फैदो नै बेयाव नोंसै लेब्रा एसे थाब फैलै फाग्ला नङाबा दा थाब फैयाबा नोंनो दोननाय नङा जोङो फैसिन बियो थाब फैनो माथो बे ए हनै सुवा नासफैदों एक्स' बोसोर दोनलै नोङो वान टाइम गैला नांजोब्बाय बै मा जाखो बेखौ बेखौ सरबाय नागिरना सोलायसै माथो गस्ला लाना फैदों जालाय फुङाव फैबा फख्लायनि माथो दंदाया मैया बिमानिफ्राय फैसा खावदोंमोन गान्दा गंखौलाय लाबोनो लाबोखैब्रा जन्दा बे दङ अलै आसोल मा सिन्था खालामदों नोंलाय दङ ओइ फाला लखब जुखा खोथियावनो लखब जुखा लोंगोसैलां जाथारला माथो लास्ला गांहाबना फैथारदों नामा बिराद गांहाबदों बे रनदों बे मिथिया माला गान्दा गङा दावखोदो जाबाय मा दुखा लाबोबाय उफायालाय नोंहा मानसिफोरखौ मिथिया नामा आसोल बिदि जायो नालाय बेफोरजोंनो सलिदो नायलायदो आंनावथ' गैयाना नायथार लाबोनो बावबाय आं ओइ लोंबाय आं दे जाग्राबो थानांगौ नों बेबो हिनजाव लानानै बोरैबा जाबायलै हिनजाव लानानै सोलायनानै एसे खारा जादों माथो एसे एसेयाव फेला बायदालै बारा लोंना नांबावगोन नामा एसे नांबावगोन बायदि बादामा फेलै बिराद थाब खारा जादोंलै एसे दैया एसे बावनोसैलै फाग्ला बिदिनो दै लोंनाया साबसिन माथो जायालैसो माथो गोसोफोरखौ एसे मोजां मोनलायदों बाबाय नामा आसोलफोर ओइ जारौ आंनि सिनेमा लिजानो नामा आं जानो नामा
मा हामा मा हामालै फाग्ला आंजों फाग्ला नों बायदि सियागोन आं समायो बहाय बानांगोन नामा जरखो बोर जाखो जोना हरलायबाय नामालै हेलौ थांगासिनो नै लिंहरलायबाय नामा जालालै थांसै आं थांसै जाला ओइ लामायाव थागोन थाला ओइ मोजाङै हायाबा मानि सोर लोङोब्रा बेबायदिखौ एसेबो मोजां मोना आं बेखौ गाबोनो गोसो गैथारा आं बुनांसिगोन आङो गाज्रि मोना माखौ गाज्रि मोननो मोजां खोथाखौ बुंनो सानदों जुलि नोंसो आंखौ दुखु मोनगोन नामाथाय दे फोरमायना होलाय मा बे बिदिब्ला आङो खोथाखौ खोन्थामारसै नों दासिमबो जोंखौ मोजां मोनमारोना बुंबावदोंमोन जुलि नाथाय आं बेफोरखौ खोन्थाथ'बावलासो नों गावनि मेगनजों फैनानै नायफैदो नांबावगौमोनलै गैलाना बिदिलाय बोरैनो जाबाय गाबोन लोंफैसैलाय हाब बिदि जायाना जुलि नों बेवहाय बोरै सफैखो जालायबायलै मेडाम फैलायबाय मालाय जन नों आंखौ बेयाव नुनानै गोमोदों नङासे जालालै दे गरम जाबाय खारनोसै ओइ खावना हाला ओइ आं सिन्था जागला माने ओइ जन्दा ओइ थादा ओइ थौगोन दे थौलै थौगोना सोरबो दे ओइ दे सोरदो जन नों एथ' गाज्रि आखु सोलोंबाय नों बेनिफ्राय सोलायनो हागोन ना हाया जन नों मानो सिरि नों मानो जेबो बुङाखै नों बेनिफ्राय सोलायनो हागोन ना हाया जुलि आं मा गाज्रि जाखो नों आंखौ मानो बिदि बुंदों बिदिब्ला नों गावनि आखुखौ जोबोर मोजां सानबाय ना बिदिब्ला नोङो गावखौ मिथिखा हसिखासो बेबायदि गाज्रि लामायाव आगान सुरदों नङासे आं मा सि फाग्लि नोंदि गावखौ मिथिखा हसिखासो बेबायदि गाज्रि लामायाव आगान सुरदों ओइ जुलि नों दिनै मा जानानै फैदों मा सिरागा जादों नोङो दादा नों आंखौ मुगैनो हमबाय जन आरो जुलि नाथाय मानो नों मिथिनानैबो मिथियै बायदि बाथ्रा बुंबावबाय जाय आखुखौ आं एसेबो मोजां मोना नों बेबायदि गाज्रि लामाजोंसो आगान सुरदों बेबायदि फेग्रा मुवाजोंसो नों गेलेनो लादों नङासे नोंखौ आङो गोसो होनानै मोजां मोनदोंमोन नाथाय नों आंनि साननाय सिमांजों गासिबो थोर खालामजोब्बाय बिनि थाखायनो आं नोंजों थानो हानाय नंला जन नों आंखौ रैखा खालामदो जन जुलि नों मानो बिदि बुंदों आं नोंखौ गारनो हानाय नङा बिदिब्ला आं नोंनो जोबथा सान्स होबावनाय जाबाय गाबोननि बिथोराव नों आंनो फिननायखौ होनांगोन नोङो मोननैनि गेजेराव मोनसेखौल' सायख'नांगोन बियो नोंनि आखु आरो आं बिनि गेजेराव नों माखौ सायख'यो दिनै हरसेनि गेजेराव साननानै गाबोन फुङाव आंनो फिननायखौ होनांगोन नोङो माने जुमाय आरो नों जिखियानो जाया मानो जों लोगो हमबाय थाग्रा बै जायगासिम आं नोंखौ बेलासिनि 4 रिंगासिम नेनानै थागोन जुदि नोङो सोलायनो गोसो दङब्ला बै जायगासिम नुजाहै आरो गोसो गैयाब्ला आंखौ मोननो आरो आसा दालासै आरो बै जायगासिमबो दा नुजाहैसै आं थांबाय नों नङाबा आं थानो हायालै नङालै आंनि खिया लुजोबदों मारा दैलांखो नों आंनो आं नों नङाब्ला थानो हानाय नङालै आंनि बिखा बिख्लो आलौजोबगोन जुलि नों आंखौ मानो गारलांखो
आरो मा रादाय लांखो नोङो आंनो समाथ' जाबायमोन जानांगौ जना फैमारनाय नंलिया बियो फैखानाय नंलिया आंनि जाम्बि जादों Madam. Jalan nama madam. Oh, serkene bra. Saya masih mana ni?